नै मोख्रामानिया साफारि फिथाइ हानदों फिसायै नै हेलौ फ्रेंड्स नै जोंहा दिनैहाय जाहारबारिथिं मा मैगं मोनो नागिरलाबायनो नागिरदों ना एसे थास' एसे माबा माबि बायदिसिना लायनो थांनो नागिरदों आरो जोङो सानैजों दिनै भिडिअखौ मोजां मोनबा नायलांदो लोगोफोर अननानै लाइकफोर खालामलाबायदो चेनेलाव गोदानब्ला अननानै साबसक्राइब खालाम थ' बिदिबा नायलांदो। जों दा थाबायगासिनो दं आरो साहा बागानजों ओरै जाहारबारिथिं सारहैगोन सान्दुं गोसाथार बिदिबा नै जों गामिनि साहा बागाना गुवारथार ओरै थाबावबाय सान्दुं गोसाजों सिनायारासै बिदिनो फेब्रुवारि बिदिनो थांगोनब्रा बिथिंनोथ' थांगोन हाब्रुजोब लामाया दैसा मोनफैबाय जाहारनि दैसा सारबायदां बेखौ सोरबा माइबारि लवार बागाना माबानो फानो बेफोरबारि ए बिजों थांगोनब्रा ओरैनो बिजों थांगोन थांदो माथो गाखोलांलाबायगोनब्रा बे थेनानै सारदोंमोन बे मुराखौ सारदों मुराखौ होलाय अनजु मुराखौ सारनानै नै एसे बुरजा मोनबाय नालाय नाया खालि नास्राय बोथिसे जाखाबाय बेनो ओरैनो सारलांला जेराव मोजां नुयो बेखौल' थेस'नानै सारगोन खदालबो गैया ओमफ्राय बिनि सायाव आखाइजोंसो थास' फिसा खागासिनो दं अनजुआ गोरलै गोरलैनो थोबाय नै अनजुना थास'आ जोंनाबो नै मनायाव थोहांबाय एसे मोनबानो थोबाय नै बेसेबांबा गोजानाव थास' खाग्राफ्रा थास' फिसा खाग्राफ्रा नै अनजुना थास' देखायलाय अनजु नोंना थास'आ देखायलाय थास'आ लाजिबावबाय नै मानसिया नै मोख्रामानिया साफारि फिथाइ हानदों फिसायै नै गाखोला
गाखोलांबावरा हाब गाखोनो हाथार नै जों दा सारखांना फैबाय आरो सौफा हानखांबाय सौफाफोरखौ थाइथाम हानबाय थाइफा थाइफानो ओमफ्राय दा बेजों हानदों आरो दान्दाजों ओमफ्राय दोनहैफिनसै मालायनि दान्दा नालाय एसे मोनबाय ना एसे थास' एसे सिब्रु एसे सफारि थाइनै साहा बागान गेजेरनिखौ हाननानै ना सारग्राफ्रा जायगाया बरिया बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेहायनो जोबथ'लायबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायगोन होनना